खुलुमबाय, आं दुगा दैमारि। आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननिसिम दोंसे गोदान भिडिअ' लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायगोन। नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अल अपसनाव सायख'नानै लायो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ'नि नटिफिकेसना नोंथांमोननिसिम सहैग्रोयो। गिबियावनो आं दिनै नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरग्रोगोन। दिनै 2023 मायथाइनि जोबथा सान। बेनिखायनो नोंथांमोना थांनाय बोसोराव जि गोरोन्थि मावफ्लांदोंमोन, बेफोर गोरोन्थिफोरखौ निमाहा होलायनानै फैबाय थानाय गोदान बोसोर 2024 मायथाइयाव जयै गोरोबलायनानै जिउआव लानाय थांखिफोरखौ जाफुंहोनो थाखाय जोबोर गोसो होनानै आंनि सुजुनाय खन्थाइखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायथिना होनायनि सिगां आं खन्थाइनि सानस्रिखौ एसे बुंफोरथिना होग्रोगोन। नोंथांमोना खोनासंनानै आंनि जि ओंथि फोरमायनो नाजादों, बेयो बेरखांदोंना बेरखाङाखै, बेखौ कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरगोन आङो मिजिंथियो। खन्थाइनि सानस्रिया जाबाय, गोदो उन्दै समाव जों गारबोनाय बुब्लि, जों बिथराय रंजा खुसि गेलेदोंमोन। मोनसा मोनसि गैलाया जासे आंगो गामिनि लोगोफोरजों समबारु मोनबारु लाइसारि मोनसारि आबादारि, थबसा नालेब दाहोना रुवाथि, फामि मिजिं सोरखारारि सुबुं, हाबा हुखा गुबुन गुबुन, मिथिंगा रानिया महर गुस्लायो बोथोर सफैब्ला, सुबुं हारिया गुस्लायबाय आखु आसार खान्थि, खौसेथि गैला आंगो साननो, उन्दैनि लोगोफोर गोसोनि फैसालियाव हुरा हुरा रिफिखांदों। उन्दै समनि आंगो लोगोफोरजों गेलेनाय बायदि बुब्लिनि सावगारि। एसेनोसै। खन्थाइखौ माबोरै मोनदों फोरमायहरदो, आरो मोजां मोनदोंबा मोनसे लाइक होनानै थुलुंगा होदो, आरो हाजासे शेयार खालामना होदो भिडिअ'खौ। आसा खालामो थांनाय बोसोराव जिखिनि मावफुंनो हायाखै बेखौ गोदान बोसोराव जाहाथे मावफुंनो हायो। थेंक इउ।